buphangno tlangai oro tabu khumulunga plywood company ekta khulok jaknai abe bangno chini bubagrani wan sukmani omahai khlaioi tini truk jor fight khlai tongma kakai tini sungje oro je residential school khlaioi chini srai rongno sungoro porinani oro no hoite sung khumpuyo tlangai khumpuni haite tubunai agor tolani nini ayalaso chini borok thangai chigitsa khajak khai kthino no kthangani chino rangsa ui lokho rang narago जों दिनै आइएलएसआव थानानै जिबि थानानै हापानियाव थानानै गोबां मा त्रिपुरा रायजोआव नार्सिं हम दं आरो थांगोन जों बेलाखाय आं थगक जागौ दिल्लीआव फान्दी एप'ल' बंग एम्स फान्दी बानिनि चेन्नाइआव थानागासिनो बरक रां ग्रै डाक्टिन'नि अपारेशन खायजायगायावनो थैथांगौ दाबो गुबाग्रा बिनि साइ दंमाबाय हर साल दिनै खेरेंबार हास्पातालाव सामुंसरि दङ जेहा कয়েকদিন बिसिङाव दिल्लीनि मेसिन फायसबायनाय एप'ल' हस्पिटाल नाय आरो चिनि बररक गरि रखफान आरो चिकित्सा खायजाकबानाय जों चापसिसि खायमेन परे बुबाग्रा 30 কোটি रां तुलिमारि फैगा जेटा 25 বছর তিনি 37 বছর এডিসিনি बिनि आयु बयस संखा कुनु सरकार फानो अ हस्पिटाल डेभलपमेन्ट खायना बागै वान सुक जायगा लगे लगे जों 3टा एम्बुलेंस पाइनाय आरो जत्न दिनै आ जागा अक्सिजेन थेगे सुरु खालाय एसि थेगे सुरु खालाय फिट खायै अमायके जों खाय जा ताबुक चिनि वान सुमनिका चिनि कामियाम जायबो अ सुजुरना नांनाय बनि बागै बेलाखेनो खानांमानि कक 2021 नि एडिसि हापां चंमारि पाइ जों जखन कप्लाय मानि परे जों ताबुक जरा बाजेट सिमा खायाको जों फाइनान्स सेक्टराव बाजेट खायखिबा 1081 কোটি खायमानि बिसिङाव मात्र ता पर्यन्त 500 কোটি से रांरिखौ শুধুমাত্র চিনি বুবাগ্রানি সাইতো মুম্বাই চিনি সিএম deputy সিএম তাই অন্যান্য ইএম রক साइतो लाइमाबाय जों तरक फान दिल्ली रंनि हाटखौ रंनि विभिन्न कम्पानिनि निनि इजराइलनि चिनि आरो एम्बेसाडर बे राष्ट्रदूत मालाय पर्यन्त चिनि बुबाग्रा रां तुमनानि बागै चेष्टा खालायदों रग रहरका दा बनि बागै दिनैनि महाय जरावनंग आसगलायना मुसुंलिया बेलायखायनो तंथगो जों दिनै सिमिया उलरगो फायनाय अरनि लामा हामियारं को जों सायनाय बाइके दाक्ति लामा हामरिमान अर जों जे प्रोजेक्ट रमानि हाटखौनि जे प्रोजेक्ट रमानि कोटि कोटि कामनाय इट कम के बुंगिया सीमेंट कम के बुंगिया हासिंसा करिके बुंगिया रड करिके बुंगिया आ रड हासिंसा इट तुमनांगाय गारि नांगौ गारि फायनांगा लामा नांगौ लामा तंखायसे नों गारि माने तुमानाय बिले आबुनि बागै केन्द्र तामने बनो अरा रां रहरपानो आ रांनो अरो जों व्यवहार खायना अंकाखाय चिनि कुइलावनो लामा नांनाय लामा से लांमा आबुनि लगे लगे अरो तुइ काहामनि दरकार दङ तामने बागै अरो मिनि डिप ट्रिबलिंया तामने बागै डिप ट्रिबलिंया आबुनोबो जों परीक्षा निरीक्षा खायनांनाय बनि बागै अ आमचाइनि चिनि खुब ब साइतकजाक चिनि बरंगनां धीरेन्द्र देव बर्मा एमडीसी जों कয়েকদিন बिसिङावनो किसु एलाकाओ मुति पकेटो जों दे मिनि डिप ट्रिबल कायने बागै একটা प्रजेक्ट रमखा অন্তত जों मार्च एप्रिलनि उवातिनि सिगांनो अमाहाय जागा प्रजेक्ट खायनो একটা চেষ্টা खायनाय आं आसा खालायो चिनि एमबिबिडब्लिउएस তাই আমার পর 2017 যখন গ্রেটার ত্রিপুরা লেননি বাগै চিনি তাকুক सं যখন সভা খালাইতंगौ বসুক সাগাতি সাকা শুধু ইন্ডিয়াनि फातारा तंनाय पर्यन्त बरनि सुबाय तर कोनो जागा रिफ्लिक जाखा कोनो जागा बुजागो कोनो जागा हामिया कक साजागो पारानि दैमा नैया पारानि लामा गोरै पारानि बर' बापुरिया पारानि बर' दैमा सुमिया बनि बिसिंथि जोंनुगो जारा आगरतला 5 ताला 3 ताला तंनाय र बनि बिसिंथि नुगो इके बर' ब काजा